हारिनि थाखाय गावखौनो बाउसोमबोनाय रग'Ndfbनि बि दैखु जोहोलावा गोब्राब बेरामजों नाख्रेबजानानै दङ। सरकार आरो रायजो राजानिफ्राय अनसुंथाइ हास्थायदों नखरनि सोद्रोमाफोरा। कक्राझार जिल्लानि सिङाव थानाय सेखादानि गामिनि बिनन्द चन्द्र ब्रह्मनि फिसाज्ला दिदार कुमार ब्रह्मआ गोलाव सम Ndfb आफादाव बर' हारिनि थाखाय दावहा नांबोनाय जोहोलावा बेंगुरा जानानै सुगार, पेरालाइसिस, किडनिनि बेरामजों भुगिनानै दङ। गोलाव सम बर' हारिनि थाखाय गबिन्द बसुमतारीनि हानजाजों Ndfb आफादाव नांबोनानै एसे सम नखरजों रायजो जादोंमोन दिदार ब्रह्म एबा बि दैखु मुंनि जोहोलावा। नखरा हा-हु, मोसौ, बोरमा, धोन सम्पति फाननानै फाहामथाय होदोंमोनब्लाबो बेरामा हामनायनि लामायाव फैयाखै। राहा गोथे जानानै बेंगुरा देहाखौ फाहामथाय होनो थाखाय मावबोनाय आफादनि दैदेनगिरि गबिन्द बसुमतारी आरो लोगोफोरखौ नायफैनो खावलायदों नखरनि सुबुंफोरा। फाहामथाय होनो थाखाय एसे रां अनसुंथाइ हरनो थाखाय रग'Ndfbनि दैदेनगिरिफोरखौ खावलायहरदों। लोगोसे रायजो राजा आरो सरकारनिसिम अनसुंथाइनि थाखाय आरज गाबहरदों दुखुथिया नखरा। गोसो गुदुं सुबुंफोरा अनसुंथाइ हरनो गोसो जादोंब्ला दिदार कुमार ब्रह्मनि एकाउन्ट नम्बर 334340987225 आव रांखान्थियारि अनसुंथाइ हरनो हागोन आरो 6900315146 मबाइल नम्बराव सुलु लाहरनो हागोन। हरग्रोनाय जायोदि आंनि मुङा दिदार कुमार ब्रह्म, आफादाव आंखौ बि दैखु होननानै बुङो। नाथाय आङो बेसेबांबा गोबाव बोसोर मावबोनानै दिनै आङो बेमाराव गोग्लैसोनानै भुगिनो गोनां जाबाय। दिनै आंनि मेगन नुयै, थाबायनो हायै, सुगार आरो सिंस्रि रोदाखौ होसिननानै लानाय, बेखौबो अपारेसन आथायनांगौ आरो मेगन नुयै अपारेसन आथायनांगौ आरो सुगार आरो टिबि आरो बायदिसिना बेमाराव गोग्लैनाय, आथिं आलौनाय, बिखा सानाय, मोदोम गंसे आलौनाय, सानाय, सुहाबनाय बायदि मोननाय, बायदि रोखोम बेमाराव आङो भुगिनो गोनां जाबाय। डाक्टार अजा हमदोंब्लाबो आंनि बेमार आजारा जेबो खाथियाखै। डाक्टार हमबाय आं अनेकनो, अजा हमबाय खाथिया। नाथाय दिनै आं थाखा फैसा जोबस्रांनाय, दिनै आङो दाउ, अमा, बोरमा, मोसौ फाननाय हा बन्दक होनानै दिनै सिकित्सा आथायदोंमोन। नाथाय थेवबो फाहामनो हायाखै। दिनै आङो बारानिफ्राय बारा मोननानै दिनै थाखा फैसा गैयियाव दिनै बिसिनायाव गोग्लैसोनानै थानो गोनां जाबाय। बिनि थाखायनो आं गबिन्द सारमोनखौ खावलायोदि गबिन्द सारखौ आंखौ नायफैनानै, आंनि बेमारखौ नायफैनानै आंनो अननानै अनसुंथाइ होलांगोन बेमारखौ फाहामनो थाखाय, मोजां ट्रिटमेन्ट लानो थाखाय आंनो अनसुंथाइ होफैगोन नायफैनानै। बेखौनो आं गबिन्द सारखौ आखाइ खबजबनानै गले गले खुलुमो आरो फेरेंगा सारखौबो आंखौ नायफैनानै आंनि बेमार आजारनि थाखाय अनसुंथाइ होफैगोन, आंखौ मोजां ट्रिटमेन्ट होगोन थाखाय फेरेंगा सारखौबो आं गले गले आखाइ खबजबनानै खुलुमो आरो जोंनि CM प्रमद बर' सारखौबो आंखौ नायफैनानै आंनो दि मोजां ट्रिटमेन्ट लानो थाखाय अनसुंथाइ होफैगोन, आं बेनि थाखायनो प्रमद बर' सारखौबो आं गले गले खुलुमो। आरो आंहा नायल' जाल' सासेल' फिसासो 3 बोसोरनि गथ' दंमोन। नाथाय आं जुदि आं थैनानै थाङोबा बे गथ'खौ बोरै नायनांगोन। बेनि थाखायबो आङो सारमोननिसिम आंनि खुलुमनाय आरो आरज गाबनायजों आंखौ नायफैनानै, आंनि खुदियानि मोखांखौ नायफैनानै आंनो अनसुंथाइ होलांगोन। बिनि थाखायनो आंखौ मोजां ट्रिटमेन्ट लानो थाखाय आंनो नायफैनानै आंनो ट्रिटमेन्टखौ फाहामनो थाखाय, आंखौ फाहामनो थाखाय, मोजां ट्रिटमेन्ट लानो थाखाय आंनो अनसुंथाइ होफैगोन, बेखौ आङो सारमोननिसिम खावलायहरो। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां। आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ सोलोंसाफोरनि थाखाय लानानै फैदों देहा सोलोंथाइनि मोनसे मोजां खाबु।
2023-2024 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआव सोलोंसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। क'क्राझार सोहोरनि JD र'ड गोजोनपुरि गांजेमा बाजारनि उल्था फारसे साखाथियाव थानाय आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्स सोलोंथाइ फसंथानाव सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सोलोंसाफोरा साख्रि मोननायनि खाबुखौ खालामनानै लानो हागोन। भारत सेवक समाजजों गनायथि जानाय बे फसंथानाव 2 बोसोर समनि थाखाय मेडिकल लेबोरेटरी टेक्नोलॉजी BSS डिप्लोमा, एसिस्टेंट नर्सिंग, फर्स्ट एड पेशेंट केयर, डायलिसिस टेक्निशियन, OT टेक्निशियन, फिजियोथेरेपी डिप्लोमाजों लोगोसे 3 बोसोर समनि थाखाय ICU टेक्निशियन, रेडियोलॉजी टेक्निशियन डिप्लोमाखौ लानो हागोन। बेफोर डिप्लोमाखौ आबुङै सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सोलोंसाफोरा गोरलै राहाजों साख्रि लानायनि खाबु मोनगोन। गोसो गुदुं सोलोंसाफोरा रोखायै मिथिनो थाखाय 9821663110 6002559220 मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन, नङाब्ला क'क्राझार सोहोरनि इउनिभार्सेल डेन्टेल एन्ड हेल्थ केयार सेन्टाराव फैनानै थोंजोङै खौरां लाफैनो हागोन।